हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो। आंनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं दासान्दि। आंहाथ' माने दाख्लैफोरबो माने आंना माने भिडिअ बानायनोबो सम गैयि जालांदोंमोन आरो सान्दुं गोसाजों ब्लगबो लानो लुगैया आरो मासै मास माने मोनसेबो भिडिअ होनो हायि जादों आरोना। माने दिनै माने मैया दाख्लैनिफ्राय अखा हाबाय नालाय, ब्लग बानायनो गोसो जालायबाय आरोना, एसे मोजां मोनलायबाय। भिडिअ बानायनो माने लुबैयाखै आरोना, मानि थाखाय माने जोंहा न'आव थानोबो जायगा गैयि जादों आरोना। बेयावनो थानाय, बेयावनो जानाय, बिराद खामानि ओंखारदों, खामानियानो खामानि, खामानियानो खामानि, ओरैबायदि खिनोबो सम गैयि, माने ओरैबायदि माने जेखैबो जायगा गैयि जादों आरोना। जोंहा माने ओरैबायदि जायगा प्रब्लेम जादों, थानोबो जायगा गैया जादों। नै इयावनो उन्दुयो, इयावनो थायो, इयावनो जायो, इयावनो गासिबो बिदि जाजोबगासिनो आरोना। जोंहा जेबो जायगाया प्रब्लेम जाजोबनानै दङ। ओमफ्रायो मानि थाखाय आङो ब्लग लाबोनो हायाखै, नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन मानि थाखाय। आरो आङो भिडिअ लानाय लादों, अब्लाबो आङो भिडिअखौ माने हगारनाय जायाखै आरोना। ओमफ्राय दिनै आङो जास्ट ओरैनो अखा हानायजों लोगोसे आं एसे भिडिअ लानोसै होननानै नोंथांमोननो शेयार खालामसै। गोबावथारबो जाबायमोन नालाय, बिनि थाखायनो आङो दिनै एसे मार्चआव खनसेबाबो भिडिअ हगारनांगौ हिसाबलाय आरो आङो जि जोंनि न'आव जि खामानि मावदों बेखौ मेम'रि हिसाबै थालांथोंसै होननानै दिनै आं ब्लग बानायनानै नोंथांमोननोबो शेयार खालामफानोसै आरो लोगोफोर। बिदिबा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर? थ'दो बिदिबा भिडिअखौ आङो बारा गोबाव खालामला, स्टार्ट खालामनोसै। नायलांदोल' नोंसोरो नोंथांमोनहा बयबो। नै लोगोफोर, आङो माने दाख्लै सान्दुं गोसाथारखालि माने फार्स्ट जोंहा न' सिफायदोंमोन नालाय, ओमफ्रायो बेखौ ब्लग लाना दोनखादोंमोन। फार्स्ट न' गायसनजेननाय आरो न' सिफायजेननायनि न' आरोना, माबा ब्लग लानाय आरोना बियो। ओमफ्रायो आङो माने होथ'वाखैसो, माने ब्लगखौ लाना दोनबाय थादों आरोना। ओमफ्राय नै मिस्ट्रिफ्रा मावगासिनो आरोना, हाजिराबो मोननो मोनथारा, माने सानैल' मोनदों आरो मिस्ट्रिजों मिस्ट्रिनि हेल्पारजोंल' मोनबाय। ओमफ्राय नै न'खौबो गायसनखाबाय माने ओइदिनखालिनो। ओमफ्रायो दा न' लुनो माबा खालामगासिनो आरोना, मा होनो जगार लागासिनो मिस्ट्रिफ्रा। ओमफ्रायो नैबे न'खौ सिफायसिगोन, ओरैजाय गासिबो बे न'खौ सिफायनानै गोदान गायसनसिगोन आरोना। बेसेथो न' बोरायाव थाबाय थाबावनो लोगोफोर, एसे नाजानोसै हाजिरा मावनानैबाबो लुनो ना मा होनो लोगोफोर? ओमफ्राय संनाय जानायफ्रा ओरैबायदि खस्थ' जाबाय आरोना, जेखैबो माने प्रब्लेम, ओरैबो माने न' बै न' लुना दोननायावबो जायगा थोआ माने बेयाव, ओंखायनो माने इयावनो संथ'बाय, इयावनो जाबाय, इयावनो गासिबो माबाखौ खालामथ'दों आरो संनाय जानायखौ। ओमफ्राय मा जायो नायनोसै। न' बायबाथाय ओरैबायदि खस्थ' आरोना, न' सिफायबाथाय, न' गैयाबाथाय। ओमफ्रायो नायनोसै मा बेब'स्था लानो। न'आबो माने लुबाबो जायगा थोआखै आरोना जोंनो, माने माल बुस्थु दोननोनो बेयावनो दोनगासिनो जानाय लोंनायखौबो। ओमफ्रायो सान्दुं गोसा नालाय आं सायहायाव जिरायनानै माने गोजाननिफ्रायसो माने बोनानै लाहरबाय आरो मिस्ट्रिफोर खामानि मावनायखौ आरोना। ओरैबायदि सान्दुं दुंदोंमोन ना दाख्लै बावैफोर। ओमफ्रायो मिस्ट्रिफ्राबो ओरैबायदि गोलोमदै सिग्ला सिग्लि मावनांदों आरो। नैबे मिस्ट्रि गाहाया माबा खालामगासिनो आरो, मा मा खालामोथाय मिस्ट्रिफ्रासो मिथिगौ आरोना। ओमफ्रायो आंहा ब्लग लाखुमागासिनो आरो बिसोरखौ। ओमफ्राय आङो रायलायबाय आरोना बेकग्राउन्डआव, खोन्थाबाय नोंसोरनो, सिरि सिरिथो बोरै नायबाय थानो होननानै। बेनिफ्राय नै दिनै ओरैबायदि अखायावबाबो मिस्ट्रि लेंनानै जोंहा खामानि मावदों। ओमफ्राय वालखौ खावसेल' होनो हादों आरोना। ओमफ्रायो अखा हाबाबो मावबाय मिस्ट्रिफ्राबो। ओमफ्रायो मा जायो दा 1थासोनिफ्राय अखाया। ओमफ्रायो दाथ' मावगासिनो मिस्ट्रिफ्रा ओरैनो। ओमफ्रायो जोंहा फिसालानोबो आङो माने साइकेल बायनानै हैबाय आरोना, बेखौबो ब्लग लाबाय आं एसे। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलांदो। साइकेलखौ मायदि मोनखो साइकेल मोननानै? मा मोनदों? मोजां मोनदों? हाथायानो लोमाखै नै साथिमाना। जि माने जोरा बेफोरबायदि साइकेला। नै बे खालारखौ लाबाय बे। बेखौ लाबा बेखौ फसन जादों नै सानसुमाया। देलाय साइकेलखौ हमलाय ओरै। नै फिटिं खालामबाय, फिटिं खालामगासिनो। बेखौनो सान हर बियोमोन जानो लोंनो सान्थि गैयै बायदि। आखाइ खालामनोसै। ओरैबायदि। सिटखौहाय। ओमफ्राय नै गावखौनो जोङो सलायहोबाय आरोना हाथाइनिफ्राय माने सलायनानै लासै लासै सलायहोनानै लाबोबाय आरो नङाबाथ' माबा गावहानो सलायगोन होननानै लाबाय नालाय थम थमजों थिनहरबाबो फैयासै। ओमफ्राय सलायनो हाखायो नालाय लासै लासै सलायहोना लाबोबाय जोङो बोराय बुरि स्कुटिजों लासै लासै खिथु खिथु सलायफाबाय आरोना सलायबाय होथारबाय सलायनाया। ओमफ्राय नै जोङो ओमफ्राय न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय खुलिबायानो। बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोननाय जाबाय दिनैनि भिडिअखौ।